हेलो एवरीवन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर दिनै आं बहा दंफैयो नै सासे बेस्ट फ्रेन्डनि न'आव दंफैयोना लोगोफोर दा जोङो ज'यैनो एसे बेरायहैनो नागिरदोंना लोगोफोर नायनोसै बहा थांनाय जायोना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासे सोर थांनाय जायो दा आंथ' बारा मोनथिजोबा लोगोफोर बिदिब्ला थौदो आंनि लोगोसे नायलांबाय थादो ना मा होनो चलो दासो ओंखारदों आमाथिया फैबाय नालाय गारियाबो फैगौना फैबाय आरोना लोगोफोर गारिया बारे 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 इमान बुरजानो बथिखा गारियानो दुगैग्राफ्रा सासे मावजिफोर बायदिखा स्टर जालायलायबाय नाय जाखायानो सयथिबो आइ माबाखौनो लेन्सखौनो फुगारनो रोङाखै इमान लोगोफोर सफैनायालाय नै मानसिफ्रासो माबायदि ओरैबायदि बिहिर नामाथाय नै नायनोसै र' दुगैनो हागोन ना हाया संगोन आरो थांगोन फाइनालि लोगोफोर मोनफैमारबाय जोङो नै दाथ' स्कुल बन्द बेनिफ्राय मा खालामना थानो लोगोफोर बयबो बेरायफैबाय आरोना फ्रि टाइम माने बेलासि टाइमाव उन्दैफोर गेलेनो थाखाय बिराद मोजां आरोना जायगाया लोगोफोर बन्दसो मा जाखो दिनै दैयानो गैया नै दुगैनो फैनाया दासो सोदो दैयानो दा सोदो नै दं माब्ला बेनो जाबाय दुगैग्राया आयदै एसे जाग्रा जानानै थांनोसै ना लोगोफोर बेनि साइनाफोरा दुगैनो बिराद दुखु मोनबाय आं दिनै फार्स्ट डे फैदोंमोन ना लोगोफोर दुगैनो होननानै गैया ओमफ्राय दुगैनोनो मोनासै मा जाबावगोन नोंमोनहा दुगैनो मोनदां गोसोफ्रा खुसियानो बिराद गोजोनासै दिनै दुखुसो मोनबाय खुसि जाबाय मानो होनबा सुइमिं पुलानो बिराद गोरा बालाहामाफोरबायदि गोरानसो जोंनि थाखाय गिसि सिथोबा नङा जोंनि थाखाय सिथोबानो नङा खाफाल मोनदा चिकेन चाउमिन